हाय लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दा बिदिब्ला जोङो दिनैहाय काजलगाव लोक्षि फुजानि मेलायाव ओंखारगासिनो दङ। दा बिदिब्ला जोङो थांनो रेडि जाबाय। दा जोङो दान्दिसे उनावनो जों न'निफ्राय ओंखारलांसिगोन। सफैबायानो जों दानिया। जों गारिखौ स्टेन्डआव दोनबाय, बिनिफ्राय जों थाबायबाय मानोना मेन गेटआ बैजोंसो। बेनो मेन रडनि मेन गेट। दानिया टिकेट लाबाय जोङो सार्कास नायनोसै। गियाना सार्कास नायनो थांगासिनो दङ। दा सार्कास नायनानै ओंखारबाय। ओरैबायदि भिड़ा लामायावनो। माबे बियो? नागारटला होनोलै बाबा, नागारटला होनलाय।
जों ट्रेन गाखोबाय जोङो ट्रेन गाखोबाय जोङो ट्रेन बियो बे जोंनि ट्रेन बयबो गाखोबाय ट्रेन जों थांबाय गाखोबाय आब'आबो गाखोबाय तुमसा देव दे जिन्ना दे हो गया जेरावबो गेलेनोल' ना जों मेलायाव फैबाय नालाय गेलेनो नागिरबाय जों ना गेलेनोल' जोबनो गैयै गेलेनाय खेला बेखौ लाबाय जोङो बेखौ लाबाय बिराद डिफारेन्स माबा मडेलनि दंजोबो 600 गोबां दं जाखांनायखौसो देखायबाय चाउमिन जाखांनायखौसो देखायबाय बानायगासिनो दं masak गोदै लाबाय जुलाफि लाबाय नेमखि काटा नेमखि भुजिया बेनिफ्राय माखासे जाबाय बेबायदिनो गोबां जोबनो गैया थांनो ओंखारबाय नै दासो थांफिनसै दानिया गेटआ बेनोमोन गारिया बैयावसो गारिया बैयावसो जों अभार ब्रिजनि गाहायजों थाबायबाय